बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन बर'फ्राबो बारसिनलाय बर'फ्राबो रायथिहै बर'फ्राबो बुंनानै लाबा आं नोंखौ हाबा लागोन होननानै बुंनानै ला होमबासो मोनगोन देख देख जोंना दा प्रमद बर'आनो हारसा हिनजाव लानाय बिथाङानो दा बिटिसिनि चिफ जानानैबो थांखांबाय एबसुनिबो लिडारबाव होमबा जोंना बे एबसुनि लिडारफोरजों बर'फ्रा हाबा जानो मोना नामा गोजोन्थों लोगोफोर जोंहा ससियेल मिडिया भाइरेल जागासिनो दङलायना मोनसे भिडिअआ भाइरेल जागासिनो दङ बेनो जाहैबाय माने जोंनि बर' सेंग्राफोरखौ लानानै बै आब'आ माखासे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोन्दों आरोखि ना बियो बुंदों आरोखि ना माने गुबुन हारसा फिसाय लायनायखौसो बुंबाय थादों ओमफ्राय बिसिनि न'आव थांनानै सोंहैफेरदोंना सोंहैफेराखै गय फाथै लानानै सोंहैदोंना सोंहैयाखै बेखौ बुंदों आरोखि ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबोबा मिथिगोन आरोखि ना नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय माखासे खोथाखौ आरोखि ना बै सिगांनि जाखांनानै थांनाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि सायावबो गुबुन हारिखौ लानायनि खोथाखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि ना बे भिडिअनि गेजेरजों नायलां जेखिजाया नोंथांमोन भिडिअखौ नायलांदो नैबे आब'आ मा बुंदों माने माखासे प्रनिता मोनखौबो बुंनायखौ नुनो मोन्दों आरोखि ना गोबां खोथा बुंदों जेखिजाया आं बुंबाय थाला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो बुजिदो नोंथांमोननि बुजिनायाव मा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो सिगांबो माने बे प्रनिता मोनहा आरो गोबां सोरबा सोरबा खेलुवाइफोर दंसोगारोमोन ना गेमाव देरहानाय बे खेलुवा हिनजावसा गथ'फ्रा आरो प्रनिता मोनहा गुबुन जाथिजों हाबा जाबाय गुबुन जाथिजों हाबा जानायनि थाखायनो दा पिंकि बसुमतारीखौबो गुबुन जाथिजों हाबा जाहैगोन होननानै माने भटखौ होनो गोसो गैया बर'फ्रा बिराद दुखु मोनदों माने अन्तराव आघात जादों माने दुखु मोनदों माने बर'खौ जोगारनानै थांबाय नालाय दुखुआथ' मोनखागोनखा बे 100% सियर दुखु मोनखानांगोनखा बर'खौनो जोगारनानै थांबाय जेला बे खार'ना जाबाय आं बर'फोरखौसो बुंनो सानदों सोरबा बर' बिमा बिफाफोरा बा सोरबा सेंग्राफोरा बिसोरखौ देरहानानै थांनाय पिंकि बर'मोन बायदि बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन बेसो दा खार'ना बे हारसाफ्रा माने बारसिनलायो साख्रियाल नुबाबा माहाजोन नुबाबा बा मुंदांखा मानसि माबा हिनजावसाफोरखौ नुयोबा हारसाफ्रा मानो बारसिनो बर'फ्राबो बारसिनलाय बर'फ्राबो रायथिहै बर'फ्राबो बुंनानै लाबा आं नोंखौ हाबा लागोन होननानै बुंनानै ला होमबासो मोनगोन नों बुंनानै लायाबा माबोरै मोनगोन मालाय हारसाफ्रा बारसिनलायो बुंनानै लाया थिग बेबायदिनो बर' हिनजावसाफोरा मोजां जाबोनायफोरखौ गिदिर गिदिर फरायनाय साख्रिआवलाफोरखौ बा मुंदांखाफोरखौ हारसाफ्रा बारसिनो थिग बेबायदिनो खोनासं बर' जोहोलावफोरा जै साख्रि मोनबाय क्वार्टाराव लांफाबाय नै आर्मिनो पुलिसनो कलेजनि प्रफेसारनो नेपालि हिन्जाव मिसिं हिन्जाव देउरि हिन्जाव हारसा हिन्जाव लांफाबाय बेखौथ' जों महिलाफ्रा रावबो जेबो होनफेराखै महिलाफ्रा होमबा जोंना बर' हिन्जावफोरा आइजोफोरा माने जोंनिया बै खेथियकफोरजों बा दखानिफोरजों बा बेखारफोर साख्रि गैयिफोरजों हाबा जानांगौ गावसोर साख्रि मोननायफोराबा एकदम गुबुन जाथिखौ लानांगौ बेखौथ' जों जेबो होनाखै बर' महिलाफ्राथ' रावबो जेबो होनाखै गावसिनाबा साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ लाबोयो साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ लाबोयो बेंकनि मेनेजारनो लाबोलायबाय ओइ बोजोंनि हारसा हिन्जाव क्वार्टाराव दंहैयो बिमा बिफाखौबो नाया गावसिनिखौबा जों जेबो होना बेसेबां माने बर' हिन्जावफोराबो गोसोआव सानो आरो साख्रियालफोरा मालाय लाबोलायबाय नै आमुक जाथि जोंना गैया 50% बा 50%सो बांसिन बर' हौवाफोरानो माने साख्रि गोनांफ्रा गुबुन जाथिखौ हाबा लायो आरो दै गुबुन जाथि हाबा लायो देख जोंना दा प्रमद बर'आनो हारसा हिन्जाव लानाय बिथाङानो दा बिटिसिनि चिफ जानानैबो थांखांबाय एबसुनिबो लिडारबाव होमबा जोंना बे एबसुनि लिडारफोरजों बर'फ्रा हाबा जानो मोना नामा एबसुनि लिडारफोरा बे गुबुन जाथि लादों जे जोंबा बुङा जेबो सिर थायो गावसिनियाबा सासे सानै थांनायखौनो एकदम साफा सानैल'सो देरहालांदों
खोब जादों 5 जनसो जादों आरो दासिमबो देरहालांनाया 5 जनसो हाबा जाहैनायखायनो माने एकदम अल आसाम खपाय होलायदों आरो बर' सेंग्राफोरा माने अल आसाम भट होआ होननानै नोंसोर दा बे पिंकि बसुमतारीखौ देरहाखांनायनि उनाव गय फाथै लानानै बिमा बिफाखौ थिनहरलाय नायनो जागोन ना जाया नायनो नोंसोरनो माने बर' हिनजावफोरखौ रिगार्ड खालामाबा नोंसोरनो माने नायसनाबा सोर जासिनानै हरनो बिमा बिफायालाय नोंसोरनोलाय नै आंनि फिसाखौ लांफै आमुक थामुक होननानै जासिना हरनांगौ नामा नोंसोरनो बिमा बिफाखौ थिनहराखै आं फसन जादों होननानै नायनो होनबासो मोनगोन दा रावबो नायाखै एबा रावबो माने रायथियानोबा माबोरै मोनगोन नोंसोर दा पिंकि बर'नो दुखु मोननानै माने गुबुन जाथिजों थांगोन होननानै भट होआखै बेथ' 100% सियर थांखागोन गुबुन जाथिजों नायाबा नोंसोरो बिमा बिफाखौ थिनहर गय फाथै लानानै आंनो आमुक सिखौ नांगौ नायहैथां होननानै थिनहर हा हक दंबा हा हक दङबा हा हकआनो गैया नोंसिनाव बर' जोहोलावफोरनाव हा हकआनो गैया मबाइलावसो दावराव जाबाय थायो बाथ'रियावसो दावराव जाबाय थायो दा बे गथ'जों थांफालाय पिंकि बर'आ बबे जायगायाव माने गेलेनो थांदों माने फेसन देखायनो थांदों बेवहाय बर' जोहोलावफ्रा थांफालाय सापर्ट खालामहैलाय लोगोआव थांबा खरस पातिखौ होबाय मानो जाया मानो गारनो भिडिअआ गोलाव जायो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय बाय बाय